आं नारायण बसुमतारी बै समाव 2003-04 मायथाइयाव आनसलिक एबसु आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे दुं हाव हाव समाव जोंनो गंगाधर सरनिया सार बिथाङा दिनै गैलिया आरो आं नारायण बसुमतारी सेक्रेटारि हिसाबै गंगाधर सरनिया सारखौ आफादगिरि आंखौ सेक्रेटारि हिसाबै सानसुमा बैसुमतारी सारा होनाय बे स्किम 1.5 लाख ना मा बेसेबांबा स्किम दंमोन बेखौ मावफुंनो थाखाय बे न'खौ लुनो थाखाय जोंखौ दायथ' होनायखाय जोङो बै समाव लुदोंमोन आरो बै समाव आं खाथि सोमोन्दो दंमोन जोंहा खोरोमखां बर' बै समाव आबसुनि लिटारेरि सेक्रेटारि सेन्ट्रेलनि बिथाङा बे खामानिखौ दायथ' लादोंमोन बिनिफ्राय बै टाइमाव बे हिसाबै दायथ' होनाय हिसाबै जों खामानिखौ मावफुंदों आरो बिनि अनगायैबो उनाव जगमोहन बरकचारी सार बिथां एमएलए एक्स एमएलए बिथाङा बे बाउन्डारि वालखौबो लुनो थाखाय जोंनो दायथ' होनायखाय जों बेखिनि खामानिखौ बिथांमोन थिननाय लेखा जों मावफुंनाय जादों आरोखि बिनिफ्राय मा जाहैखो बै टाइमाव हा बिगुमानो फैसा होजोबनो हायि बाथ्राखौ आं मिथिगौ खिन्थु बे खोरोमखां बर' बिथाङा मालाबा बे हा हु बे माबानि गय बारि फाननानै बिथाङा बिनि एफा एनै हरदों मालाबा सोरनावबा बिनानै एफा एनै हरदों बेबायदि एक्टिभिटिसा सोलिबाय थादों आरो बेखौ आं आन्दाज मोनो बिनि उनाव जों लुखांनायनि उनावथ' सिजफायार जाबाय बिनि उनाव जोङो बेवहाय हाबफैबाय नालाय नङा सिजफायार जायाखै सिजफायार जानायनि आगोल आर्मिफोरनो केम्प बानायनो थाखाय जायगा नांगौ जानायखाय बेखौ चइस खालामबाय आरोखि बिनिफ्राय जोंनाव खबर लाबाय बे हाया सोरनि जोंथ' बुंबाय रायजोफोरनि बेबायदिहाय फिननायखौ जों होबाय गतिके जों ओरैबायदि खामानियाव बाहायगोन बिदि होननानै बिथांमोना बेखौ अकुपाइ खालामबाय आरोखि दा जोंनि लुनाय खामानिफ्राबो बिदिनो लेथेर फेथेर थालांदों दाथ' जोंनाव मा जाहैखो बिथांमोना लाबाय नालाय जों आगारनानै होबाय बे रोखोमनि बिनिफ्राय फैयै फैयै मा जादों जोंनि सिकेएस आबसु ओमफ्राय बे टाइमाव मन्टु बर' बिथाङा दानि एमसिएलए बिथाङा सेक्रेटारिमोन बिथांमोनानो मिटिं लिंनानै गेजेर गेजेर मन्टु माबा बे गपाल ब्रह्मआ गेजेर होनो लादोंमोन मा बे हाया आंनिसो आं फाननि बिदि होननानै बाथ्रा ओंखारदोंमोन दा बे ओंखारनाय बाथ्राखौ लानानै गेजेरजों सावरायनायबो जादों जे साहित्य सभा न'आव आं खननै सावरायफानो मोनदों बिथाङा फिननाय होदोंमोनबा जेब्ला सावरायो बे हायाथ' रायजोनियानो आंथ' आंनि होननानै लायाखै मात्र बै टाइमाव बिगुमा नांगौ जानायखाय हा बिगुमानिफ्राय बिगुमा नांगौ जानायखाय आङो एनडिएफबिनि जानानै आंनि नामावल'सो लादोंमोन बे हाया आं फाननो हाया बियो रायजोनि मुङैनो थागोन आरो रायजोनि खामानियावनो जों बाहायगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादोंमोन आरोखि खिन्थु मानसिनि गोसो सोलायलांबाय थायो दा खोनानो मोनदों बिथाङा फानदों माखासेखौ फानदों आरो दा बिदिबाथ' अयनाय खालामनाय जाहैगोन दा बिथाङा एनडिएफबिखौ दुरना होनानै दा बिथाङा फाननानै फैसाखौ लायोबाथ' जोंहा ओनसोलनि अन्तत' जों थैयाखै ओनसोलनि मानसिफ्रा खाथि खालानि मानसिफ्रा थैयाखै बिनि समाज मावथिफ्रा थैयाखै बिथांमोननि बुंनो लागा थागोन आरोखि बिथांमोननिफ्राय दा जोंहा बुंनांगौ थागोन जाहाथे बियो जाया बियो रायजोनि हा रायजोनि थायो बे बाथ्राखौ जोङो खावलायगोन खुथारै आरो जोङो सोरबा बायनायखौ जों साबनाय नङा बेखिनि जोंनि खुद्रायनायखौ जों फोरमायगोन आरोखि बेखिनि जोङो दिनै बे खौरांगिरि मेलखौ मानो खुंनो गोनां जाखो बिनि सोमोन्दै जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लादों जोंहा नैबे जायगायाव जमा जानाय गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि फोरोंगिरि राजखान्थि दैदेनगिरि ओनसोलनि समाज मावथि फरायसा गौथुम गुबुन गुबुन गौथुमफोरनि दैदेनगिरि लोगोसेनो ओनसोलनि मोजां हास्थायग्रा गासिबो सुबुंफोरा जोंहा दिनै जमा जाफैदों आरो बे जमा जानायनि थांखियानो जाहैबाय जों जाय जायगायाव दिनै जिरायनानै दङ बे जायगाया रायजोनि मोनसे अनुस्थानमोन रायजोनि मोनसे फसंथानमोन बेखौ 2002 मायथाइनि गेजेरावनो बेखौ गायसननाय जादोंमोन आरो बेखौ मोनसे आफादनो होनाय जादोंमोन बे आफादनि मुङानो जाबाय बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि बे आफादनो बे हाखौ होनाय जादोंमोन नाथाय बै समनि थासारिया जोंनि गेजेरावनो दाङाबाजि जानायनि थाखायनो बेखौ मोजाङै नायफिननो हायाखै
आरो बेखायनो बै हायाबो जोङो जाय बिगोमानिफ्राय बायदोंमोन बै बिगोमानो रांखौ होजोबनो हायाखैमोन। ओंखायनो आद्रा थानाय रांखौ उननि बेसेबांबा गोबावनि उनावसो होनो हादोंमोन। बेखायनो बिदि थाद' होनायाव जोंहा बे आफादा बे हाखौ लानो हानाय जायाखिसै। उनावहाय 2005 मायथाइयाव जेब्ला NDBआ सिजफायार जानानै फैबाय, बे समाव बिथांमोननो केम्प नांगौ जानायलाय ओनसोलनि जोंनि बे ओनसोलनि सानसुमा दैदेनगिरि बिथांमोनजों बे हाया ओरैनो गोग्लैना थास्लायस्लाय NDBनि केम्प नांगौ होननानै रायलायनायलाय बे हाखौ बिथांमोन होथ'नाय जादोंमोन। आरो बे हाखौ बिथांमोना लानाय समाव बै समनि NDBनि दैदेनगिरि ओनसोलनि दैदेनगिरि बिथां गपाल बर'नि थ्रुयै बे हाखौ बिथांमोननो रायजोनि मुङै बिथांनि मुङाव दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै बे हाखौ बिथाङा गावनि मुङाव खालामनानै बेखौ माखासे हाखौ फाननाय जाबाय आरो माखासे हाखौ गावनि दखलाव लानानै दोननाय जादों। दा बेखायनो बे रायजोफोरा बे हाखौ मोनफिननो लुबैदों। ओंखायनो दिनै रायजोफोरा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों गासैबो रायजोफोरनो फोरमायनो नागिरो जे बे हाया रायजोनि जानानै थानांगौ आरो बिनि जिखिनि फोरमान दं आरो बे फोरमानफोरखौ जोंनि आफादनि आरो गुबुन गुबुन आफादनि बिथांमोना सोर माबोरैहाय बे हाखौ लाखिदों, माबोरै बायदों आरो सरकारि मा स्किम बेयाव होनाय जादों बेखौ जोङो दसे उनावनो जोङो फारि फारि बुंगोन। आरो बे स्किम मावग्रा बिथांमोना दंखायो, जोंनि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दंखायो आरो बिथांमोनखौ जोङो दसे समनि उनावनो गासैखौबो फारि फारि बुंनो होनाय जागोन। नोंथांमोना दा मा लुबैदों, मा फोरमायदों? जोङो बे हाखौ जिहेथु रायजोनि नामै दंखायोमोन, बे हाया बड' नेसनेल हस्टेल काम लाइब्रेरिनि मुङै आरो बे लाइब्रेरिनि मुङै थानांगौ आरो ओनसोलनि मानसिफोरा बेखिनि ओनसोलनि मानसिफोरा बेखौ रायजोनि नालाय रायजोआनो बाहायनो मोननांगौ आरो जेब्लाबो रायजोनि जानानै थानांगौ। बिथांमोनाथ' फाननायनि अधिकार गैया, मोन्थाय गैया, जिहेतु रायजोनि हा नालाय बे रायजोनावनो थानांगौ। बिथांनो होथ'नाय जादोंमोन, रायजोनि मुङै दोननाय जादों जे अन बिहाफ अफ होननानै लिरनाय दङ बेयाव। बिथाङा बेखौ थगाय थसि रां होनानै गावनि नामाव सोलायनानै लादों। ओंखायनो जोङो बेखौ दिनै रायजोआनो ओंखारनानै बेखौ रायजोनि नामावनो थानांगौ आरो रायजोआनो बेखौ चेलेन्ज खालामगोन होननानै दिनै ओंखारबोनाय जादों। जिहेतु सोर गुबुननो जुदि फानबावोबा मा राहा लाबावगोन नोंथांमोना? बेखौ जों आयेननि गेजेरजों जुजिगोन। आयेना जि बुङो, जोंहाथ' एफिडेन्स दङ। 2002-2003 मायथाइयाव बेयाव MP फान्डनि बिथां मानगोनां सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि समाव बेयाव गंसे न' नैबे जों जेराव जिरायबाय दङ बे न'खौ होनाय जादों। लोगोसे जोंनिनो ओरै साहा बेखि गंसे दङ। 2007 मायथाइयाव जेब्ला BTC एग्रिमेन्ट जाबाय, BTC एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बुदि नार्जारिया जेब्ला EM जादोंमोन, EM जानाय समाव बिथाङाबो गंसे न' होनाय जादों रायजोनि मुङै। बे बाउन्डारि वाला बे समनि MLA बिथां जगमहन बरग'सारिनि मुङै बे बाउन्डारि वाला होनाय जादों। बे गासैबो एभिडेन्स दं जोंनाव। नाथाय बिथांमोना दिनै माने बोलो दिन्थिनानै बेखिनि हाखौ गावसिनि मुङाव लानो नागिरदों। बिथांमोना बुंदों NDBआ लादों होननानै। NDBआथ' बिदि रायजोनि हाखौ लाया। बिथांमोना थाथ'दोंमोन नंगौ, दिनै एरगेनाइजेसना दिनै गैला जाबाय। बिथांमोना अर्गेनाइजेसना जिहेतु गैला, बिथां सानै साथाम मोना माबोरै मोननांगौ हाखौ? गतिके बे रायजोनि हा रायजोनावनो थानांगौ आरो। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे बेयाव जिरायनो हानाय जोंनि दिनैनि जि खौरां मेल बेयाव जिरायनो हानाय बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। आं सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे समाव बानसु आफादगिरि, लोगोसे गाहाय नेहाथारि बिथां दं आरो साहित्य सभानि दङ जोंहा। दिनै जों बेवहाय जमा जानायनि बा थुबुर जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दहाय जों फोरमायखानाय नैबे जोंनि जि मोनसे समनि बड' नेसनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटि, नैबे सिमला हुजुआव थानाय नैबे मोनसे 2 बिघानि हा, बे हाखौ मोनसे समनि अर्थात गपाल बर' मुंनि सासे NDBनि दैदेनगिरिया नैबेयाव जेब्ला सिजफायाराव नैबेयाव मोनसे डिजिग्नेटेड केम्प खालामदोंमोन, बै समाव बिथाङा षड़जन्त्र भाबै नैबे हाखौ गावनि मुं खालामना लादों। बे गावनि मुं खालामना लानानै बिथाङा दिनै फैयै फैयै नैबे हाखौ फानखुमानायनि जि मोनसे षड़जन्त्र खालामगासिनो दं, बेखौ जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा नैबेयावहाय जिरायनो हानाय मोन 14 आफादफोर जोङो बेवहाय निन्दा खालामो। मानोना बियो मोनसे रायजोनि सम्पति
आरो बे रायजोनि सम्पतिखौ बिथाङा बिदि फानखोमानो नागिरनाया खोब दुखुनांथाव आरो बेखौ बिथाङा एनडिएफबिनि मुं लानानै जाय एनडिएफबिआ मोनसे समनि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै गायसननो थाखाय जोनोम जादोंमोन बे आफादनि बिथाङा नेमखान्थि बा माबाखौ आब्रुथिखौ सेफायनानै गावनि मुङाव नैबे हाखौ खालामखुमाना लानानै दिनै फानखुमानाया खोब दुखुनांथाव जादों। बेखायनो जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादै बेखौ माब्लाबाबो जों गनायनो जानाय नङा आरो बे हाया रायजोनि हिसाबै जेब्लायबो रायजोआनो बेखौ मोननो लुबैगोन आरो माबा मोनसे जोङो अनुस्थान बेवहाय जोङो खालामनानै नैबे हाखौ बे सिमला ओनसोलनि बा नैबे कक्लाबारि मौजानि गासैबो सुबुंफोरानो नैबेखौ बाहायनो मोननाय बा बाहायनो हानाय बायदि जों बेखौ जेब्लायबो लुबैयो आरो बेयाव सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समाव बेवहाय जोङो गायसननाय सानबो फालिबोदों आरो बिनि जि आगोल समाव थानाय गय दंफांफोरानो जा गय फिथाइ बेफोरखौ जोङो सिके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे समाव हाननानै फाननाय बेबो जोंहा फोरमान दङ। दा बेबायदि हाखौ गावनि मुं खालामनानै बिदि फानखोमानाया खोब दुखुनांथाव जादों आरो जाय बिथाङा नैबे हाखौ दिनै बायबाय खावसे बायदों 2 बिगानिनो बेखौबो जोङो गुरै खावलायगोन बेफोरबायदि जि बेले बेजे बेयाव हाबैयानो गाहाम मानोना बेखौ रायजोआ जेब्लायबो मानिनाय नङा आरो गनायना लानो हानाय नङा। बेखायनो जोङो नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायगोन जेब्लायबो नैबे हाया रायजोनि जाना थाथों आरो रायजोआनो बेखौ बाहायनो मोन्थों बेखौबो जोङो दिनै नैबे खौरां मेलनि गेजेरजों खावलायखाबाय। गोजोन्थों। खौरां बिजोंनि गासै मानगोनां नोंथांमोन आरो दिनै जों बेवहाय गासै 14 आफादनि माखासे मावथि बिथांफोर दङ बेवहाय जायफोरा नुजाथि फैबाय बिथांमोनजों साबायखर जासिदों मानोना बे मोनसे रायजोनि समस्या आरो बे समस्यायाव जों बयबो बाहागो लानाया मोजां बाथ्रा जादों। दा जों एसे आगोलाव मिथिना मोनबाय नोंथांमोना जे बे जों जेराव जिरायदों बे हाया बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटिनि आन्दाराव दंमोन। ओमफ्राय बर्तमानाव खिन्थु बे हाया एसे आख' फाख' जानानै एसे दावराव जादों। दावराव जानायनि गुबै जाहोनानो जाबाय मा बे हाखौ गोदोथार बायजेनग्रा दाबो जोंनि बेवहाय दं बिथां नैबे मतिन दैमारि बिथाङा जाबाय बड' लाइब्रेरि काम नेशनेल हस्टेलनि आफादगिरिमोन आरो सेक्रेटारि सिमां बर'। दा बिथांमोनानो फार्स्ट बे हानि मालिक जितु लक्षी दास बेनिफ्राय बिथांमोना एग्रिमेन्ट खालामनानै बै समाव 1,20,000 एग्रिमेन्ट खालामनानै 80,000 जमा होग्रोदोंमोन। बेखौ बिदिनो हाखौ बायनाय जादोंमोन एसेमान फैसा होनो आद्रा दंमोन बे गेदेर बाथ्रा नङा आरो बे फैसायाबो आद्रा थानाया बेसेबां दंमोन बे मोजां फाइनाल नैबेखौनो जायाखिसै बेखौ उनाव फैनानै बै जितु नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल कमिटिया एसे डिसफांसन जाबाय अलपमान खामानिया मामा थाबाय बिनि उनाव एबसुआ बेखौ दखल खालामदोंमोन सिके आन्चलिक एबसुआ। ओमफ्राय सिके आन्चलिक एबसुनि बै समनि मावथि खोरोमखाङा बे हानि तत्दाबधान नायबिजिरनायखौ लादोंमोन आरो बै हा मालिक लक्षी दासजों बिथाङा कन्टेक्टआव दंमोन। जों अनुमान खालामनो हायो बधय फैसायाबो लक्षी दासनो खोरोमखाङा होदोंमोन जानांगौ खारन टाइम टु टाइम जों मिट जानायखौ नुनो मोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा नैबे खोरोमखाङा सा ससेयाव बुथार जादों आरो बुथार जानायखौ दिनै अप्रियबाबो बै समनि जों मिथिनायाव एनडिएफबिनि गुलियावनो बिथाङा थैदोंमोन। बै समनि परिबेस बियो मानो गावथारदोंमोन मादोंमोन जों बेखौ बुंनो थांला। बेनि उनाव मालिकआ गैया जाबाय ओमफ्राय फैयै फैयै आन्दलन जाबाय। आन्दलननि उननि बोथोरफोराव फैनानै मा जानोसै बे आर्मिफ्रा केम्प फाथिदोंमोन। आर्मिफोरा गोलाव सम थादों आरो बेखायनो जोंनि माखासे कमिटिफोरा एसेमान खामानिफ्राय दोरोदना थाबाय गावबा गाव बेस्थ' थाबाय खबर लायाखिसै। ओमफ्राय बे सुजुगखौ लानानै जेब्लानाखि आर्मिफोरा गेजेराव फैनानै थांदों थांनायनि उनावनो एनडिएफबिफ्रा सिजफायाराव फैनानै नैबेहाय जायगा नागिरफैदोंमोन एनडिएफबिफोरा। खिन्थु एनडिएफबिफोरा होनब्लाबो नैबे बाथ्राया भुल जागोन एनडिएफबिफोरनो मोनसे डिजिगनेटेड केम्प बरबरायाव होखादों बिथांमोना बेवहाय थानाय अधिकार गैयामोन खिन्थु बिनि माखासे सानैसोआ बेवहाय थाथारगोन होननानै जायगाखौ बिनायाव रायजोफोरा होनाया नंगौ जिहेतु जायगानि दावहारु बिथांमोनखौ अनार होनानै होनाया नंगौ। नाथाय रायजोफोरा नैबेखौ मिथियाखैमोन जे बेनो दिनै मोनसे बिराद गिदिर समस्या जागोन। ओमफ्राय एनडिएफबिआ गोबाव सम थाबाय एनडिएफबिआ थांखांनायनि उनाव फिन आर्मिफ्रा गोलाव टाइम बेवहाय हल्ड खालामदों आरो बे समावनो सोरनिबा मोनसे बुद्धि मोननानै आथिखालनि गपाल ब्रह्म नाथाय मोनसे खोथा बेवहायबो इन्टारेस्टिं जेब्ला बिथाङा हाखौ गावनि नामाव नामजारि खालामदोंमोन मिथिनायाव बिथाङा गपाल बर' हिसाबै दङ कागज पत्रनि बेवहाय दंमोन। नैबे हानि बिथांनि नामजारि खालामनायनि
कागज दङ गपाल बर'मोन खिन्थु दाखालि बाव लेटेस्ट 2025 नि नभेम्बराव बिथाङा गावनि नामखौ बर'नि जायगायाव ब्रह्म खालामदों दाना कुवेश्चन मोनसे फैयो मा होमबा बे एनडिपि नि गपाल बर'आ सोरबामोन ब्रह्मआ नङामोन हयथ' जानो हागौ दिनै बयबो बाथ्रा दं ओमफ्राय जोङो एनडिपि खौ दिनै सोंखारिनो नागिराखै नाथाय गपाल बर'आ एनडिपि खौ बदनाम होनानै एनडिपि नि गोहोखौ बाहायनानै रायजोनि थाखानि सम्पतिखौ अन्याय खालामनाया हांगातिक जादों आरो बे खेत्रआव एनडिपि बिथांमोनाबो गपालनि बे आखुखौ लानानै एसे मुगैनायखौ दिन्थिनांगौ खारन बिथांमोना रायजोनि प्रपार्टिखौ सेफगार्ड होनोसो ओंखारबोनाय मोनसे आफाद नाथाय बिथांमोना जुदि रायजोनि सम्पतिखौ सेफगार्ड होनो गारै जुदि बिदि खालामोब्ला बेथ' अन्याय जागोन आरो जों दिनै बुंखाबावगोन खनसेनो थाला थलानो जे बे हाया रायजोनिमोन रायजोआ बाहायगोन आरो अलरेडि जों मोनसे माबा जों मोनखाबाय देग्लाय इलेक्सननि माबायाव मेनिफेस्ट'आव देग्लायनि जिथु सरकार बे सरकारा बयनिबो रायजोनि थाखाय मोनसे न' लुनो नागिरदों जा बड'लेण्ड गेस्ट हाउस आरो बे बहायनो जागोन बे जायगाया बहायनो जागोन बय 2 बिघा हा दं जथेस्थ' हा दं आरो जोंनि आगोलनि नोजोरा बेवनोखा गतिके पार्टिया बहायनो न'खौ लुगोन आरो बेनिखायनो गोदानै जुदि सोरबा गपाल ब्रह्मनिफ्राय आगोलनि बर' दानि ब्रह्म बिथांनिफ्राय जुदि सोरबा हा बायनो नागिरदोंबा गोजानाव थाखा नोंथांमोना गोजानाव थाखा खारन बेखौ नोंथांमोना जुदि हाखौ लानो नागिरबा मोननाय नङा एखे खाथां आरो दासिम जाय सासेया लाबाय बिथाङाबा हाखौ मोना होननानै बुजिनाया लाखानाय गाहाम जों हगारा खारन जोंहा मोनसे बहाय गिदिर थांखि दं आरो जोंनि बे थांखिया पार्टिकुलार सोरबा मोनसे फिसा आफादनि नङा दिनै बड' नेसनेल लाइब्रेरि काम बा एबसु बा सोरबा पार्टि बबेबा मोनसे क्लाब बबेबा धर्म बेल' नङा एज ए हल बे जायगानि ससाइटिया गासिबो बेयाव रायजोनि प्रपार्टिसो बाहायजोबनो लुबैयो गतिके बेबायदि खेत्रआव एनडिपिआबो दावगाना फैनांगौ मदद होनो थाखाय आरो गपाल बर'आ गावनो बुजिना हगारखानाय गाहाम आरो गपाल बर'आ बारे बारे बुंदोंमोन आगोलाव जे बे हाखौ जोङो फर दा टाइम बिं जोङो बेखौ जोंनि नामाव बाहायथ'दोंब्लाबो रायजोनि हा रायजोनो हगारगोन बारा नाङा लेटेस्ट आथिखालनि जितु बिपिएफ ब्लकनि प्रेसिडेन्ट सनाराम बिथांनि सिगाङाव सानसेखालि बुंदों जे हाखौ आंनि नामाव खालामदोंबाबो बे हाया आंनि नङा रायजोनिसो बे हायाव रायजोफ्रानो लानो हागोन माब्लाबा कनस्ट्राक्सन जाबा बिनि थिकाखौ आंनो होबानो जाबाय होननानै गपाला बुंनाय रेकर्डआबो दङ आरो बेल' नंबावा बे थांनाय बारनि जितु सरकारजोंहाय इउपिपिएलनि बिथांमोननि दिनावबो बिथांमोना होनदों मा एनडिपिनि फार्स्ट मार्टायार बाम्बुरनि नामाव बहाय माबा मोनसे मेम'रियेल मोनसे माबा लुगोन होनदोंमोन अडिट'रियाम जों वेलकाम खालामदोंमोन आफ्टार अल मथरे बेयाव रायजोनि अनुस्थान जानांगौ पार्टिकुलार बबेबा मोनसे संगठन जायालाबानो एज ए हल बयनिबो जेरावनाखि मोन्थाय थागोन जोंना उद्देश्यआ बे जायगाखौ लोगो लालायनानै बानायनाय जों बानायगासिनो दङ गतिके बे दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो साहित्य सभाखौ गुदि लानानै बेयाव जेसेबां संगठन दं 14ताल' नङा आरो सोरबा जों फैबा जों वेलकाम खालामगोन गासैबो लोगो नांनानै जों बे हाखौ रैखा खालामगोन आरो बेवहाय जों बड'लेण्ड गेस्ट हाउस बायदि मोनसे गेदेर न' फसंनायाव जोङो एकमत बे मोनसे ओमफ्राय इतिमध्य दहाय बुंबाय नैबे न'आ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जेब्ला एमपि जादोंमोन बिथाङा बे मोनसे ग्रेन्ट होदोंमोन रायजोनि नङाबा बहाय रायजोआ मान लुनो रायजोनि प्रपार्टिखौनो लुदोंमोन आरो बै एसे खाथिखि थानाय न' बे बुद्धि इएम थानाय समाव बिथाङा बेयाव रायजोनि मोनसे माबा मोनसे बायना थारनो लुदोंमोन बेफोर जाबाय जोंनि लासै लासै दावगानाय मोनसे खामानिमोन आरो बे बाउन्डारि वाल जगमोहन बरकसारि जेब्ला एमएलए बेखौ होदोंमोन आरो बेखौनो दिनै बुङो आरो दाखालि बय मा खालामदों दाखालि बावै गपाल ब्रह्मआ बर'आ बा मोनसे कुवेश्चन जा कुवेश्चन थायो दै एनडिपिनि जानो सोरबा गपाल बर' हयथ' दंमोन गपाल बर'आ थैना दंना थांना दं मोनसे कुवेश्चन दं गपाल बर'आ थैनोबो हागौ आरो बेनिखायनो बेखौ थैनायखाय नै दिनै ब्रह्मआ बेखौ सानथानो हागौ नंगौबा मानो दिनै बर'आ ब्रह्म जादों बिथाङा मा सार्टिफिकेट दं जोंथ' मिथिगौ बिथाङा फरायनाय खुनु क्वालिफिकेसन गैया मा खारनाव बर'निफ्राय ब्रह्म जादों बे मोनसे गेदेर कुवेश्चन जायो गतिके जोङो बे जे हा माखासेखौ जों बानायदोंमोन बेयाव रायजोनि माखासे रेजेटनाय सक्तिफोरा दङ सानसुमानि फैसा दं जगमनि दङ बुद्धिनि दङ रायजोनि नंखायनो रायजोफोरनो दान होदोंमोन आरो दाखालि बहाय गपाला मा खालामदों आर्मिफोरनि सायाव मोनसे केस होदों आंथ' बै दिनखालि होनदोंमोन आर्मिफोर थानायाव बुंदोंमोन आङो जे बेनि नामाव गपाला मा होनो बे न'खौ सेफायबाय माबा माबि जावख्रु जुख्रु खालामना नस्थ' खालामबाय गय बारि दानदों दंफां दानदों बेनि खतिफोर बिथाङा दाबि खालामदों आं बै दिनखालिनो जेब्लानाखि बिटिसिएम सेक्रेटारि फैदों रेभिनिउ डिपार्टमेन्टनि आं बुंदोंमोन जे बहाय गपाल बर'आ जेबो कम्पेनसेसन मोननायनि अधिकार गैया मानोना न'आ रायजो लुनाय आरो बहाय जेबो आर्मिया नस्थ' खालामाखै जों मानिया आर्मिफोरा जोंनि सेकेन्डआव फैदोंमोन गतिके बिथांमोन जों सहयोग कपारेसन खालामनांगौ आरो जों बै दिनखालि एपिल खालामदोंमोन बड'लेण्डनि रेभिनिउनि जितु सेक्रेटारि नोंथाङा जोंनि बाथ्राखौ सोदेरनांगौ जोङो इतिमध्य नैबे मेम'रेन्डामखौ बड'लेण्डनि लोमस्राव आरो चिफ बिथांनो जों गोसोखांनानै बे मा अबस्था दं बेखौ मिथिनो होदों आरो लोमस्राव बुंदों
जे आगोलाव बिदिनो जायगा जायगा बिसोर हा फाननायजों खौरां मोन्दों जों फाननो होआ बेखौ रायजोनि प्रपार्टिखौ रैखा खालामगोन गतिके दिनै मिथिनाय गाहाम 11 मार्चआव लोमसावा बेखौ लाखिदों आरो प्रसेसआ दा सोलिगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बे हाखौ लाखिगोन कमप्रमाइज गैया आरो गपाल बर' बिथांखौ खावलायगोन नोंथाङा बे जायगानि सासे मेम्बार बा सिटिजेन बा रायजोनि बाथ्राखौ बुजिनानै नोंथाङा एसेमान रायजोजों दावगाना फैनाय गाहाम नोंथाङा गाज्रि मोननो हागौ नोंथांखौ गाज्रि आफादनि सासे सोद्रोमानि सायाव अनार होयो खिन्थु आफादखौ बदनाम होनानै मावनायखौ जों मुगैदों आरो सारा एनडिएफबिआबो बेबायदि खामानि प्रति गपालनि सायाव बे मुगैनायखौ दिन्थिनांगौ मानोना नोंथांमोननो जोंखौ सेफगार्डजों फैयोमोन बेखिनिखौनो बुंबाय आरो बे खेथ्रआव जों बयबो रायजोनि आसा खालामदों आरो फिन बुंबावदों बे हाखौ गपाल बर'आ फाननायनि आरोबाव जासिथिंगासिनो दं रावबो जाहाथे बायनानै